गोनां दाहा गोनां बर' हारिनि जिउनि जारिमिना बर' हारिनि जिउनि जारिमिना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फालिदों 36थि बड'लेण्ड मुंख्लं सान बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि 1987 मायथाइनि 12 जुनाव मुंख्लं जादोंमोन सुजित नार्जारिया 1972 मायथाइनि 8 जानुवारियाव क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय बाटिपारा गामियाव रुंसारि मंगल सिंह नार्जारि आरो बिमा लामे नार्जारिनि नखराव जोनोम मोननाय सुजित नार्जारिया बड'लेण्ड दाबिनि सोमावसारनायाव गिबियै मुंख्लं जादों अदेबानि सुजित नार्जारिखौ बर'फोरनि गिबि मुंख्लं हिसाबै फोसावनानै बै समनिफ्रायनो बर'नि माहारियारि आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों दिनै क'क्राझार जिल्ला एबसुजों लोगोसे खोला क'क्राझार दख'रा एबसुनि हेफाजाबजों क'क्राझारनि बाटिपारा गामियाव सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फायाव 36थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ मेहेरगोनाङै फालिदों हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव आर'ज खन्नाय आफादनि फिरफिला बिरहोनाय सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो सावराय मेलबो फारियै खुंनाय जायो बे हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारि जिरन बसुमतारी क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों बे समाव एमएलए लरेन्स इस्लारि आरो जिल्ला आफादनि दैदेनगिरिफ्रा बर'नि गिबि मुंख्लं आरो हाबाफारिनि सायाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि दिनै बर'नि मोनसे जारिमिनारि सान बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि थांनाय 1987 नि दिनैनि सानावनो बिथाङा रुंसारि जादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव जिहेथु बिथाङा सासे गोसो मोदोम होनानै हारिखौ हादोरखौ मोजां मोनग्रा सुबुं बिथाङा उन्दै समावनो मुभमेन्टआव बाहागो लानानै मुंख्लं जादों दिनैनि थारिखआव बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर बिनि दारैनो जोङो दिनैहाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनफैनो हादों दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय गोलाव समनिफ्राय बे हाबाफारिखौ जों मुंख्लं सान हिसाबै सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सान हिसाबै जोङो फालिबोदों दा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया जोबोद माने जोंनि हारिनि थाखाय थुलुंगाथाव दा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मांखरसालि बावहाय जोङो फालिदों जोंनि ओनसोलनि रायजो राजा गुबुन गुबुन माहारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौ लानानै दा जोङो बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनो थुलुंगा होयो बिथांमोन जे माने जिउ दान होलांनाय हारिनि थाखाय बिथांमोना जोंनो मोनसे इन्सपायार होयो थुलुंगा होयो जे जों हारियाव आरो जों खामानि मावनो थाखाय थुलुंगा मोनो बिथांमोना दिनै जोंनि सासे माने बिर जोहोलाव बिथांमोननि गेजेरजों जोङो खामानि मावनायनि जे बोलो गोहो जोङो बिथांमोनखौ जोङो फालियोबा मोनो दा बेनि थाखायनो दिनैनि थारिखआवहाय जोङो जायफोर दिनै शहीदखौ माने सनमान होआखै मान होआखै बिथांमोनखौ जोङो दिनै होनो थाखाय गुरै खावलायदों गिबियावहाय दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ उदालगुरियावहाय बेखौ फालिनाय जादों दिनै जोङो जिल्ला आफाद हिसाबै बेवहाय फालिनाय जादों दा शहीदआ जोंनि मोनसे ओरैबायदि माने बेखौ लानानै जोङो बर' हारि माहारिया जों अराय समनो जोङो खुलुमो सिबियो बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो दिनैहाय मोनफैनो हादों मानो होनबा बिथांमोना जुदि सोमावसारामोनबा शहीद जायामोनबा हयथ' जोङो दिनै बर' हारि जाथि हिसाबै नैबे लेभेलसिम जों सफैनो हानाय नङामोन दा बेखौ जों नुहुरदों दा बेनिखायनो बिथाङा जेरावखि थाया मानो सोरगोआव आलो गोजोनै थानानै जों अराय सम थुलुंगा होगोन खामानि मावनो थाखाय थुलुंगा हरगोन बिथाङा बर' हारिखौ बोर सारस्रि हरगोन बेखौ जोङो अराय सम हास्थायबाय थायो আজি 12 জুন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এই দিনটো শ্বহীদ দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছে প্ৰথম নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যি আন্দোলন এই আন্দোলনৰ প্ৰথম শ্বহীদ হৈছিলে সুজিত নাৰ্জাৰি 1987 চনৰ আজিৰ এই 12 জুনতে তেওঁ তেতিয়া ক্লাছ 9ৰ ছাত্ৰ আছিলে কোকৰাঝাৰ গভ HSN MP স্কুলৰ ছাত্ৰ আছিলে এই সময়ত ছাত্ৰ একতা সভাৰ তেওঁ মানে সোশ্যাল সেক্ৰেটাৰী আছিলে আৰু গুৱাহাটীত এটা আন্দোলনত তেওঁ অংশগ্ৰহণ কৰিবলৈ গৈছিলে আৰু আহোঁতেও এই দুৰ্ঘটনাটো হ'ল আৰু সেই দিনৰ পৰাই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এই দিনটো শ্বহীদ দিৱস হিচাপে পালন কৰি আহিছে তো আজি আমি এই তেওঁক য'ত
তেওঁৰ নিজৰ যি গাঁও তাত সমাধিস্থ কৰা হৈছিলে ইয়াত প্ৰতি বছৰে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই পালন কৰি আহিছে আৰু ময়ো এজন প্ৰাক্তন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কৰ্মী হিচাপে আজিৰ দিনটোত ইয়াত ময়ো আহি শ্ৰদ্ধাঞ্জলি দিবলৈ মই আহিছোঁ আৰু বিটিআৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা সন্মানীয় চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই ইতিমধ্যে ইয়াত আধাৰশিলা স্থাপন কৰিলে ভাটিপাৰাতে এটা অডিটৰিয়াম হল তেওঁৰ নামত আৰু কিছুমান মানে ইয়াত তেওঁৰ নামত অনুষ্ঠান কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে আধাৰশিলা স্থাপন কৰিছে খুব কম সময়ৰ দিনতে এই কামটো আৰম্ভ কৰা হ'ব তেওঁ আমাক অৱগত কৰিছে যেতিয়া তেওঁৰ নামত ইয়াত এটা তেনেকুৱা এটা অনুষ্ঠান পাতিব তেতিয়া আমি ভাবোঁ যে তেওঁক যথাযথ সন্মান দিয়া হ'ব বৰ্তমান সুজিত নাৰ্জাৰীৰ নামত গোটেই অসমত এটা ফুটবল খেল চলে জুনিয়ৰ ফুটবল যিটো প্ৰথমত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত কোকৰাঝাৰত এই খেলবিলাক অনুষ্ঠিত কৰা হৈছিল পৰৱৰ্তী সময়ত ইয়াক মানে স্কুল গেম হিচাপে অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে তো আমি যিমান পাৰোঁ তেওঁক আমাৰ যিহেতু প্ৰথম শ্বহীদ গতিকে যথাযথ আমি সন্মান দিবলৈ আমি চেষ্টা কৰি আহিছোঁ আৰু বৰ্তমানৰ বিটিআৰ যি চৰকাৰ সেই চৰকাৰৰ ফালৰ পৰাও যথেষ্ট তেওঁৰ নামত বিভিন্ন অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰি থকা হৈছে बै समनि जे जोंनि बर' फिसानि आन्दलन बे आन्दलनाव जे थांखिखौ लानानै सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनाया दिनैसिमबो जाफुङाखै आद्रायैनो थालांबाय आरो बे आद्रा थानाया परिबेसनि गेजेराव जाबाय बबेबा मानि परिबेसाव माबा मोनसे जाबाय दासिमबो जे सुजित नार्जारीनि जिउ बाउनाय बे जिउ बाउनायनि मेन थांखिया दासिमबो जाफुंनो हायाखै आं बेखौनो फोरमायगोन बोसोरफ्रामबो जे जोंनि गेजेराव बिर सुजित नार्जारी जिउआ जोबनानै थांबाय 1987 खिन्थु बेनि जिउ बाउनायनि बिहोमाखौ जिहेतु जों बर' जाथिया गोसोखांबाय थादों आं बेनि थाखाय गासिखौबो धन्यबाद होबाय थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन